예, 모산들이. Buria 잡으리 못라야. 근데. 못라도 એક નંબર. 어. લઈને બેવાય. 키베디 벨벨네. 예, 그래도 제 포타코드. बोसोरनि माबाया माबोरै जानांगौ जाखोलै माथो पस्ट लानाया 가들라 줄래 나마. 부스탄 빌로세 바라고 길래. 다클레우스 힌두. 예, 다클레우스. Có lại đi thằng bây giờ lại năng cái thằng nào để moza hode bara dami mawa जों 35,000निनो मावो हेड मिस्ट्रियानो मा होजों माबायदि गाखोनो थायो नै बादामालि बायदि बाख्राव थायो लासो 35,000ल' बारा गोबाङैबो मावा जों हेभि मावखायो सोरनोबाफोर नांगौला कन्टेक्ट खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौ दा होनो हागोन आङो कन्टेक्ट नाम्बारखौ दा होनो हागोन आङो लै सान नुजाबाय मोजांदो मोना टप 10 मस्लाफ्रा नुवाखै गोसोम बानलु गायो ने 포인트 사다리는 이 두제 뭐죠? 라스 미스트리브, 칸 미스트리브, 팅 미스트리브, 파스니프라이.